सासे बर' सिख्ला आरो सासे मुस्लिम सेंग्रा कपल्सआव बियो फेसबुकनि गेजेरजों मा लिरना हरदों मोनथिबायना लोगोफोर भिडिअखौ पस्ट खालामनानै टाइटेलाव लिरना हरदों जे बर' सेंग्राफोरा जाम्बा गोजान आङो बेखौ नुनानै गाज्रि मोनलायबाय आरोना माने बर' सेंग्राफोरा जाम्बा गोजाबा हमना ला बर' सेंग्राफोरानो जाम्बा गोजादो बेखौ बुंनानैबो आरो गुबुन हारिखौ बेबायदि लानांबाय नामा दा नोंथांमोना क्लिपाव नुखादो आरो बै सेन्देल आलायनायानो जाबाय त्रिपुरानि बे जोंनि बर' नङा आङो बिनिनो मोननै आपडेट लानानै फैदो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम बुजि मोनगोन जाथायफोरा मा जानायमोन स' गिबियावनो बयनिसिमबो आंनि चेनेलाव गासैखौबो फिन खेब बरायहरबाय दा आङो नैबे सिस्टारनिखौ सुरु खालामग्रोनोसै माने जोंनि बर' लाइमोन आरोना बियो गुबुन मुस्लिमजों सेंग्राजों माने कपल्सआव थानानै नोंथांमोना भिडिअखौ नायलां आङो माने फुल भिडिअखौ माने एसे 1 मिनिटनि भिडिअ होलांगोन आरोना बियो माबायदि देखायहरदों माने जों बर' सेंग्राफोरखौ खर'खौ गाज्रि बानायनाय बायदि बानायहरदों आरोना आरो टाइटेलावसो लिरना हरबोदों जे बर' सेंग्राफोरा जाम्बा गोजा माने जों बायदि लानो हानांगौ मुस्लिमखौ थिग बेबायदि देखायहरदों आरोना दा नोंथांमोना नायबा बुजि मोनगोन जोबजासिम नायबासो बुजि मोनगोन आरोना आङो बेनिफ्रायनो सुरु खालामनोसै माने बै सिस्टारनिफ्रायनो जे बर'फोरा जे जाम्बा गोजाबा जोंनि बर' हारिया जुदि जाम्बा गोजाबा हमना ला जोंनि बर' सेंग्राफोरानो जाम्बा गोजा देलाय स' बैफोरबायदि मुस्लिमफोरा माने मोजां नामा जोंनि बर'निसाय मोजां नामा अब्ला ससेखौ नोंथांमोना नायग्रोना लाबानो जाबाय आं नै क्लिपखौ होलांदो आरोना बे क्लिपखौ नायग्रो अब्ला नोंथांमोना नुखाबाय बेनोसै आरोना लोगोफोर माने रिल्सखौ बानायनानै बियो बेबायदि पस्ट खालामहरदों आरोना बेयाव गोबां गाज्रिबो मोनदों मानसिफोरा गाज्रि कमेन्ट हरदों मादों होननानै दा बे सेन्देल आलायलायनाया बियो त्रिपुरानि दे लोगोफोर बेयो बर' नङा बर'फोरजोंबो मोनसे बेबायदि गोरोन्थि दोङो ओमफ्रायो दा गुबुन हारिखौबो नुबाय देलाय बर'फोरनिया माने मोनसे जाथाय जायो गोबां सोरबा लासै बेबायदिनो मोनसे फिसा दाय मावनायावनो माने गोबां माबा खालामो जोंनि बर' माबाफोरा दा बेफोरखौ नुबायना जे बांगाल मानसिजों जे माने मोजां मोनलायनानै बेबायदि बानायदों दा बेफोरखौथ' जेबो खालामनो हायाखै बर'जों बर' गोसो थोलायनानै बेबायदि पस्ट खालामहरबा जानांगौ सोरबा माबा मोनसे गिदिर एक्सन लागोन बैफोरबायदि बिहारफोराव एबा बेंगलर माबा माबि गुजरात बेफोराव लाना खारखांनायखौ मानो जेबो खालामनो हाया जोंनि बर'फोरा बे कुइसनखौ आं सोंबाय थायो आरोना माने बिसोरनि सेराव माने बर'जों बर' माबा मोनसे लांखारलायनाय सोरबा हाबा जानाय माबा जानाय बेफोरखौसो माने बुला बुसि खालामलाबायो लामायाव सेन्देल आलायो माबालाबायो बेफोरखौ गाज्रि मोनो आं माने बैफोरबायदिखौसो सेन्देल आलायनांगौ बेफोरबायदिखौसो लामाफोराव दोबथिंलाबायनांगौ जे मानसिया जोंनि बर' सिख्लाखौ लाना खारदों गुबुन जाथिया दा बेफोरखौसो गोख्रों एक्सन लानांगौ आरोना आंनि बायदिबा दा बुजि मोना जोंनि बर'फोरा दायनिगिरिखौ मोना दायनिगिरिखौ साजा होआ माने बैफोरबायदि मोजां मानसिखौ जे दायनिगिरि होननानै मोनो आरो बेफोरखौसो साजा होलाबायो दायनिगिरिया जोंनि बर'फोराथ' खालामखायाखै बैसोर गुबुन हारिफोरा माने जोंनि बर'खौ सिरि खालामगासिनो दोङो नाथाय जोंनि बर' हारिफोरा
होसोदो सोरखौबा आरो हमना मोनदो सोरखौबा थिग बेबायदि जायो आरोना गुबुन हारिखौथ' मोनबो खालामखानो हाया आङो बेखौ 100% बुंखानो हायो बेखौ खालामनो गोनांबाबो बिसोरो माने जोंनि बर' हारिखौसो खालामगोन गुबुनखौथ' खालामनो हाखाया थिग बे मुस्लिमा नोंनि थाखाय मोजांबा ला नोङो मुस्लिमखौनो बेफोरबायदि टाइटेलाव लिरना हरनाङा जे नोङो मुस्लिमजों कापोल्सआव थानानै जे बर' सेंग्राफोरा जाम्बा गोजा बेबायदिखौ लिरना हरनाया गाज्रि जादों सिस्टार मानोना जोंहा गोबां सेंग्राफोरा थिग बेबायदि नुयोबा नोंखौ रायनाय जागोन फेसबुकनि गेजेरजों नोंखौ ओरैबाबोथ' कमेन्टआव हरखादो आं मिथिखादो नायदोंमोन आं कमेन्टफोरखौ गोबां गाज्रि कमेन्ट फैदो बेफोरबायदिया फैखागोन आरोना नोंनाव मानो होनोबा नोङो गुबुन जाथिखौ लानानै रिल्स बानायनानै थिग बेबायदि टाइटेलाव लिरना हरदों आरोना दा ओरैबायदि बुङो आङो मोनसे खोथाखौ बार भिडिअ बुंबाय थायो बुंनोनो बालायलाङो अब्लाबो जेब्लासिम जोंनि बर' सिख्लाफोरा मोजां खामानियाव फैया अब्लासिम आंनि खुगानिफ्रायबो बेफोर रावा ओंखारबाय थागोन जे जोंनि बर' सेंग्राफोरबायदि नोंसोरो गुबुन जातिखौ मालाबाबो मोना जे नोंथांमोना जे मिथिखायो जोंनि बर' सिख्लाफोरखौ लांनानै मुस्लिमफोरा ओरैबायदि खास्ति होयो जे नोंथांमोना अननायखौ मोनगोन जेब्ला सेंग्रा सिख्ला समाव बेफोरबायदि मुस्लिमफोरनि एबा गुबुन जातिनि अननायखौ मोननो हागो नाथाय लाइफ टाइमनि थाखाय मोनाबो जानो हागो थिग बेबायदि जोंहा नुबोनाय गुबुन जातिफोरा ओरैबायदि आरोना माने जोंनि बर' सिख्लाफोरनि माबा मोनसे देहानि माबाखौ लुगैनासो बिसोरो कापोल्सआव थायो गावसोरनिखौथ' बिसोर नागिरनानै लाया जोंनि बर' सिख्लाफोरखौसो बुरखाय थिग बेबायदि खालामबाय थायो थिग बेबायदिनो जोंनि बर' सिख्लाफोरखौ बुथारखोमानाय रेप खालामनाय गोबां नुबोगासिनो दोङो जोङो क'क्राझार बङाइगाव गसाइगाव थिग बेबायदि बिजनि चिरांफोरथि गोबां बेबायदि जोङो खोनागासिनो थायो क'क्राझार साइडथिथ' आरो गोबां खोनाखायो आरोना माने मानसिखौ गाज्रि खालामनाय लाइमोन बै उन्दै गथ'खौ सिस्टारमोनखौ माने गाज्रि खालामनाय जों बेबायदि खोनागासिनो थायो आरोना आरो बेफोरखौबो सोर खालामो जोंनि मानसिखौ खोनायानोखा बैफोरबायदि मुस्लिम लेनजाय जाग्राफोरखौसो खोनालाबायो बिसोरनो बिराद हारामिया 1 नाम्बार हारामि बिसोरनो माने बिनिखायनो बिसोरखौ हेमन्त मामाया बुंदोंमोन आरोना सानसे समाव बिसोरखौ जोंनि माबायावनो थानो जागा होनाङा बिसोरखौ अखमावनो थानो जागा होनाङा होनना बुंदोंमोन आरोना थिग राइट बाथ्राखौनो बुंदोंमोन मानो होनोबा माबा मोनसे लेथ्रा खालामोबा बांगाल मानसियासो खालामो सोरखौबा जिनाहारि खालामोबा बांगाल मानसियासो खालामो अब्ला बिसोरखौ मानो थानो जागा नांगौ बिसोरखौ बांलादेशआव होना हरनायानो मोजां आंनि बायदिब्लाबो ना दा नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहर नै सिस्टारनि बागै मा लिरना हरो माने ओरैबायदि गाज्रि मोनदों आङो माने बिमा बिफा दङ ना गैया बेफोरो माने बर' सेंग्रा थासान्दियावबो जे गुबुन सेंग्राखौ लायो हाबाब माने बिमा बिफाफोरा मा बुङो मा फोरमायो बिसोरखौ मोनथिला आरोना दा बिमा बिफानि बाथ्रा बुंबा एसे गोरोन्थिसो जाबावगोन आंनिया बिमा बिफाया रावखौबो फिसाफोरखौ गाज्रि जाथों होननानै मालाबाबो फोरोङा गावनि फिसाफोरा जुदि मोजांबा बिमा बिफायाबो मोजां बिमा बिफाया मोजांबा गावनि फिसाफोराबो मोजां थिग बेबायदि जायो आरोना दा बिमा बिफाखौ मान सनमान होनो रोंला जोंनि लाइमोनफोरा आगोलनि दिनाव जेरैबायदि मान सनमान होनो रोंगौमोन गावनि बिमा बिफाखौ नाथाय दानि लाइमोनफोरा गावनि बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्डखौसो मान होयो आरोना बिमा बिफाखौ बावगारनानै जे ओरैबायदि थगायजायो जोंनि लाइमोन सिस्टारमोना नोंनि देहाखौ नोंनि माबाखौ ओरैबायदि आंनो प्राइभेटखौ आंनो सेयार खालामहरनांगोन नङाबा नोंखौ बावगारगोन नङाबा आं नोंखौ लाइफ टाइमनि थाखाय ब्रेकआप खालामगोन थिग बेबायदि बुंबानो जोंनि बर' लाइमोनफोरा बुरखायजायो आरोना गुबुन जाथिजों गाज्रि मोननो हागौ बुङोबा गोबां बाथ्रा दोङो अब्ला ससेखौ नोंथांमोना नायग्रोना लाबानो जाबाय आं नै क्लिपखौ होलांदो आरोना बे क्लिपखौ नायग्रो बेनिफ्राय भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जासिगोन आरोना दा नोंथांमोना नायग्रोना लाग्रो नैबे क्लिपखौ अब्ला नोंथांमोना नुखाबाय बेनोसै आरोना लोगोफोर माने रिल्सखौ बानायनानै बियो बेबायदि पस्ट खालामहरदों आरोना बेयाव गोबां गाज्रिबो मोनदों मानसिफोरा गाज्रि कमेन्ट हरदों मादों होननानै दा बे सेन्डाल आलायलायनाया बियो त्रिपुरानि दे लोगोफोर बेयो बर' नङा बर'फोरजोंबो मोनसे बेबायदि गोरोन्थि दोङो ओमफ्रायो दा गुबुन हारिखौबो नुबाय देलाय बर'फोरनिया माने मोनसे जाथाय जायो गोबां सोरबा लासै बेबायदिनो मोनसे फिसा दाय मावनायावनो माने गोबां माबा खालामो जोंनि बर' माबाफोरा दा बेफोरखौ नुबायना जे बांगाल मानसिजों जे माने मोजां मोनलायनानै बेबायदि बानायदों दा बेफोरखौथ' जेबो खालामनो हायाखै बर'जों बर' गोसो थोलायनानै बेबायदि पस्ट खालामहरबा जानांगौ सोरबा माबा मोनसे गिदिर एक्सन लागोन
बैफोरबायदि बिहारफोराव एबा बेंगलर माबा माबि गुजरात बेफोराव लाना खारखांनायखौ मानो जेबो खालामनो हाया जोंनि बर'फोरा बे कुइसनखौ आं सोंबाय थायो आरोना माने बिसोरनि सेराव माने बर'जों बर' माबा मोनसे लांखारलायनाय सोरबा हाबा जानाय माबा जानाय बेफोरखौसो माने बुला बुसि खालामलाबायो लामायाव सेन्दालालाय माबालाबायो बेफोरखौ गाज्रि मोनो आं माने बैफोरबायदिखौसो सेन्दालालायनांगौ बेफोरबायदिखौसो लामाफोराव दोबथिंलाबायनांगौ जे मानसिया जोंनि बर' सिख्लाखौ लाना खारदों गुबुन जाथिया दा बेफोरखौसो गोख्रों एक्सन लानांगौ आरोना आंनि बायदिबा दा बुजि मोना जोंनि बर'फोरा दायनिगिरिखौ मोना दायनिगिरिखौ साजा होआ माने बैफोरबायदि मोजां मोजां मानसिखौ जे दायनिगिरि होननानै मोनो आरो बेफोरखौसो साजा होलाबायो दायनिगिरिया जोंनि बर'फोराथ' खालामखायाखै बैसोर गुबुन हारिफोरा माने जोंनि बर'खौ सिरि सिरि खालामगासिनो दोङो नाथाय जोंनि बर' हारिफोरा होसोदो सोरखौबा आरो हमना मोनदो सोरखौबा थिग बेबायदि जायो आरोना गुबुन हारिखौथ' मोनबो खालामखानो हाया आङो बेखौ 100% बुंखानो हायो बेखौ खालामनो गोनांबाबो बिसोरो माने जोंनि बर' हारिखौसो खालामगोन गुबुनखौथ' खालामनो हाखाया थिग बेनो आरोना आंनि बुंनाया बेखिनिसै लोगोफोर नोंथांमोना माबा मोनसे जुदि नैबे भिडिअ बुजिनो मोनदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो लाइक कमेन्ट खालामनो दाबाव आरोना सान्दुं गोसाथारलै दिनैबो भिडिअ बानायनो बिराद माबा जादों नैयाव फ्रि टाइम मोनो नालाय आङो बेनिखायनो भिडिअ बानायफैयो आरोना फिल्डआव नैथि गोबां माबा दोङो ओइथि दैमा दोङो आरोना उनथिहाय बिराद मोजां नाङो माने बार स्रो स्रोबो नांबाय थायो आरोना बेनिखायनो आङो नैयाव भिडिअ बानायफैयो दा आङो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो सानबाय लोगोफोर नोंथांमोना चेनेलाव गोदानबा लाइक साबस्क्राइब खालामनो दाबाव आरोना भिउसआबो एसे खम फैबाय थानाय जादों आंना माने भिडिअखौ कन्टिनिउ खालामाखै नालाय बेनिखायनो भिउसआ खम फैबाय थानाय जादों आरोना दा आङो भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय लोगोफोर नैबे सिख्लानि थाखाय नोंथांमोना एसे फोरमायहरबानो जाबाय मोनथिबा आं मोखांखौथ' देखायाखै देलाय ब्लार खालामना होदो बेखौ मोखां देखायनानै गोबाङानो सेयार खालामदों नाथाय आङो ब्लार खालामना होनाय जाबाय आरोना बांगालजों लादोंबाबो जोंनि बर' लाइमोन एसे अननायबो मोनो बेफोरबायदिखौ नुयोबा मा बुंबावनो दा आरो जोंनि बर'खौ बिसोरो मान होनो सानखो जेबो बुजिनो मोनला आरोना दा बेनोसै आं दोनथ'नाय जाबाय भिडिअखौ नेक्स्ट साबजेक्टआव लोगो मोनगोन बाय बाय गरमथारलै सायाव थांनोसै आङो दे होमबा बाय बाय